खेरगाव आनसलिक बैसागु फांसन बेहायनो जागोन। रंजालि बैसागो खुंथाय आफादजों बानजायनायाव खुंजानाय हाबाफारि बायदियै गुबुन गुबुन हारि माहारिनि बायदि मोसानाय दिन्थिफुंनाय बे हाबाफारिनि फोथारखौ ईश्वर बरु তেখেতক আমাৰ উদযাপন কমিটিৰ তৰফৰ পৰা এটি খোলা আৰনাইৰে আমি তেখেতক আমন্ত্ৰণ জনাইছোঁ আৰু আনুষ্ঠানিকভাৱে আজি যি ঠিকানাय आलासि दंमोन नाथाय बिथां आलासिया जोंनि एंगारनो हायै जाहोननि थाखाय जोंनि गेजेराव सफैनो हायासै। बेखौनो थाखाय बिथां सारखौ खावलायो। मुगमायारि जिदाइनथि जादोंमोन। नैबे समाव फंनैसो बेसेन बहरा बिबुंथिनि गेजेरजों दिनैनि बे बैसागो गेवलां मोसानाय थिलिखौ बेखेवना होनायनि थाखाय बेंगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ উদ্যোক্তক মহোদয়লৈ। ইয়াৰ साबायखर बावहरदों जाराफाग्ला टेन्टामालि दैदेनगिरि बिथांखौ बरायनो थाखाय ইয়াৰ পিছত আজয়না দিব সম্পাদক উপস্থিত হ'ব। আমি সম্বৰ্ধনা অনুষ্ঠান ৰাখিব বিচাৰি সন্মুখত আমাৰ উদযাপন কমিটিৰ তৰফৰ পৰা তেখেতলৈ এটি সম্বৰ্ধনা পত্ৰ যিহেতু জগত কৰি উলিয়াইছে আমি মই কৰি দিব বিচাৰিছোঁ। কাৰণ बे समाव जोंनि बेरगाव ओनसोलनिफ्रायनो सारा आसामावनो दावबायनानै बिथाङा मिलौदो गारांजों बयजोंबो सिनायजानो हादों, मुंदांखा मोनदों, मुं खामायनो हादों। दा बेबायदि सासे गेदेमाजोखौ जोङो नैबे समाव जोङो बेरगाव खुंथाय आफादनिफ्राय जिदाइनथि खुंगा बेरगाव महकुमा रंजालि बैसागो खुंथाय आफादनिफ्राय बिथांखौ बरायनो नागिरदों। दा बे समाव आङो गिबियावनो
दा बिथांखौ सिनायथि लानो खावलायदों आरो गांसे फालिजों बरायगोन आरो बिथांनिफ्राय मान बिलाइखौ आं फरायनो हागोन दा नैबे समाव गिबियावनो बिथांखौ गांसे बिथांमोननि बर' बयबो हांखबना हो रायजोफोर बिथाङानो जाहैबाय जोंनि ओनसोलनिफ्राय सारा आसामावनो गावनि मिलौदो गारांजों मेथाइ खननानै मुंदांखा मोनबोनाय आरो बिथांखौ गांसे खफ्रिजों बिथांखौ बरायगोन गणेश टेका बिथाङा दा बिथांखौनो बरायनो थाखाय खावलायबाय आरो बिथांजों लोगोसे आं नैबे समाव बिथांनि मेथाइ खननायखौ जोङो हरनि सिगाङाव दायो मोनाबिलि समाव जिल्ला बेनो जाबाय भगतपारा खेराइसालि हारिमु आफादनि मोसाखावरि बिथांमोन आरो बिथांमोननि मोसानायखौ मोजां मोननानै जोंनि खुंथाय आफादनि हारिमु नेहाथारि बिथाङा गावनि पकेटनिफ्राय बान्था बाउहरदों बिथां बाबैसा बर' सार बिथाङा दङ बिथांखौ नैबे समाव फोथारसिम लाबोनो थाखाय खावलायदों আজি আমাৰ মাজত আছে এওঁ হৈছে এলিসা বড়ো গতিকে তেখেতক এটি আমাৰ 18 সংখ্যক উদযাপন সমিতিৰ সভাপতি মানে শ্ৰীযুত বাবৈছা বড়ো লগতে বিটিআৰ ইএম সন্দীপ কুমাৰ বড়ো থাকে दा बयबो एसे आखाइ खबनानै हो रायजोफोर बिथांखौ थुलुंगा होनो आङो मदद जनाखौ जेनेबा गौरव करियानो आखि कामना किसु मावखादा जों गेजेमा रादाय बेखौ जों नायगोन यार पिছত होनांगौ Sanjana kata regang besok dah.
গতিকে তেখেতক আমি আমাৰ মঞ্চলৈ